जोनोम मोननाय बैसागो दोंसे मेथाइ गावनिनो मेथाइ दिंखिया बिबार होननाय बे मेथाइनिफ्राय आं दोंसे खननो नागिरो खिन्थु मोसानांगोन गासैबो दे जोबोद मोजां बैसागो मादै मोना खनसे आखाइ खबना हरदोरा अ दासो जागोन ना नङा होमबा गासैबो जयै मोसागोन जोङो बैसागो आं गावनि एलबामनि मेथाइ आं खननाय दे एसे नोंथांमोननिया लासै लासै फैगासिनो दे दोंनैसो नेथ' अके चलो जों उन्दुआखै दिनैजों 15 दिन जाबाय जों रायजोफोर प्रग्राम खालामनाय सानसेबो उन्दुआखै जोंबो 15 दिन आरो सानब्रै दंबावो 15 दिन आरो सानब्रै बेसां 19 दिन उन्दुआ जोङो नन स्टप बिथिं खाथिं दिनै नोंथांमोननियावहाय 15 दिनाव आगान होबाय थेवब्लाबो जोबोद गोजोनो खनसे आखाइ खबनो रायजोफोर आंखौ एसे रंजाहोदो अब्लासो आंबो रंजागोन नङा होमबा मेगन मोदैयाथ' जाखागोन नङा होमबा जोंनि मोखांफोरखौ नायथ'वा दायो बै दामग्राफोरखौ नाय सब बुगाया बुगि जाजोब्बाय गासिबो उफाय गैया 15 दिन खालाय उन्दुआबालाय बोरैया नङा होमबा अके चलो मानो बैसागो खननो नागिरदों होनना बुङोब्ला बैसागोआ जोंनि बाथौजों सोमोन्दो थानाय नङा होमबा बेखायनो बाथौजों सोमोन्दो दंना गैया रायजोफोर दंना गैया बेखायनो बैसागुखौ लाग्रोदों आं बैसागुनि जोंनि बाथौनि हारिमुआवबो बैसागुआ गोग्लैयो नङा होमबा थैंक यू चलो इसे बोलो होनोब्ला सेंग्राफोर गासैबो गासैबो बोलानांगौ गासैबो Akan ngomong deh, boy, siapa ini kerja kasih berzoin